माबोरै नोंथांमोना फेसबुक एकाउन्टनि नामखौ सोलायना लानो हागोन? लोगोफोर, नोंथांमोनाबो जुदि फेसबुक एकाउन्टनि नामखौ सोलायनो सानदों अब्ला नोंथाङा बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो, अब्लानो नोंथाङाबो 2 मिनिटनि गेजेरावनो सोलायना लानो हागोन। गोबां मानसिफ्रानो सिगां दस्रा नाम लानोसै, दस्रा एकाउन्ट खुलिनानै लानोसै उनाव ओमफ्राय सोलायनो सानफिननोसै। दा नोंथांमोना गाव गावनि फेसबुक एकाउन्टनि नामखौ सोलायना लानो थाखाय नैबे गोजौनि आं थिर आइकन होनायाव खनसे क्लिक खालामनानै होनांगोन। बिनि उनाव नैबे सिटिंनि आइकनाव खनसे थुनानै होनांगोन। दा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन। नोंथांमोना नैबे पार्सनेल डिटेल्सआव खनसे थुनानै होनांगोन। बिनि उनाव नैबे प्रफाइलाव खनसे क्लिक खालामनानै होदो। दा नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन। नैबे फेसबुक आरो नाम नुजागोन बेयाव। बेयाव नोंथांमोना नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन, नेम। दा नैबे नेमाव खनसे क्लिक खालामनानै होदो। दा नैबेयाव फार्स्ट नेम, मिडिल नेम, थार्ड नेम लोगोफोर। दा बेयाव आङो नैबे सासे बिनानावनि एकाउन्ट, नैबे आंनि एकाउन्ट नङा, आं बिनि नामखौ दा चेन्ज खालामनानै होनोसै। दा बिनि मोजां मुङानो जाहैबाय हायनास्रि आरो नैबेहाय टाइटेला जाहैबाय बेना माने ब्रह्मसो होनानै लादोंमोन बियो। दा बिनि टाइटेला बर'सो लोगोफोर। दा बिनिखायनो आङो नैबेहाय हायनास्रि बर' होनानै लानोसै लोगो। दा बेखौ होखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे रिभिउ चेन्जआव खनसे क्लिक खालामनानै होनांगोन लोगोफोर। दा रिभिउ चेन्जआव क्लिक खालामनायनि होनाय लोगो लोगो नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन, हायनास्रि बर' हायनास्रि। नोंथाङा माबोरै लानो? टाइटेलखौ सिगां दोनगोन ना नामखौ सिगां दोनगोन? नोंथांनि हिसाबै नोंथाङा नामखौ लानो हागोन। दा बिनि उनाव नोंथांमोना नैबेखौ नोजोर होनांगोन लोगोफोर। बेयाव होनाय दङ 60 डे, मानि नोंथाङा जुदि खनसे नेम सोलायबाथाय नोंथाङा 60 डे मास मोननै नेनांगोन। बिनि उनावसो नोंथाङा नामखौ सोलायफिननो हागोन, नङाब्ला नोंथाङा सोलायफिननो हानाय नङा। बिनिखायनो नोंथाङा खनसे चेन्ज खालामबाथाय मोजाङै नायनानै चेन्ज खालामखा, नङाब्ला नोंथाङा 60 डे 60 दिन नेनांगोन नोंथाङा नङाब्ला। दा लोगोफोर बेखौ होखांनानै आङो नैबे गाहायनि अपसनाव खनसे क्लिक खालामनानै होनोसै। आं दा नैबे सेभ चेन्ज अपसनाव खनसे थुनानै होनोसै। बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन, नेम आपडेट साक्सेसफुल। माने आंनि नेम चेन्ज खालामनाया, आंनि मुं चेन्ज खालामनाया चेन्ज जाबाय लोगोफोर, माने सोलायबाय। दानिया आं नोंथांमोननो देखायनोसै। नोंथांमोना नैबे गाव गावनि प्रफाइलाव फैदो। फैनानै दा आं नैबे आंनि प्रफाइलाव थांनानै नायनोसै। दहाय आंना हायना ब्रह्ममोन, दाना हायनास्रि बर' जाबाय लोगोफोर। आंना दा नामाबो चेन्ज जाबाय, टाइटेलाबो चेन्ज जाबाय लोगोफोर। दा नोंथांमोना जायफ्रा नाम चेन्ज खालामनो सानदों, नोंथांमोना बेबायदिनो चेन्ज खालामनानै लानो हागोन। जोबोर इजि लोगोफोर। दा सासे मानसिया आंनाव कमेन्ट खालामनायलाय आङो बे भिडिअखौ लानानै फैबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना जायफ्रा नाम चेन्ज खालामनो रोङाखै, नोंथांमोना बेबायदिनो खालामनानै लाबानो जाबाय। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। आरो भिडिअखौ दोनथ'नायनि सिगां आंनि मोनसे फिसा रिकुवेस्ट, नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे नटिफिकेसनखौबो अन होनानै लादो, जाहाथे आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। बाय बाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिन।